आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। भिडिअ' लाबोया गोबावसैमोन, मानो होनोब्ला नोंथांमोना बयबो मिथिखायो आसामाव बिधान सभा इलेक्सन जानायनि जाहोनाव गोबां गभर्नमेन्ट स्किमफोरा हल्ड जानानै दंथ'योमोन। बेनि जाहोनावनो नोंथांमोननो गभर्नमेन्ट स्किमनि आपडेट लाबोनो हाथ'वाखैमोन। नाथाय दा इलेक्सना जोबनानै थांबाय, बेनिखायनो गोदान गोदान नोंथांमोननो गभर्नमेन्ट स्किमनि आपडेटफोरखौ लाबोबाय थासिगोन। दिनैबो नैबे मोनसे इम्पर्टेन्ट स्किमनि आपडेट लानानै फैदों। अरुणोदय 3.0 नि रां सोफिन्नायनि मोनसे आपडेट, आरो जाय बिथांमोना 9,000 रांखौ मोनाखै नोंथांमोननिबो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। आरो गभर्नमेन्टआ गोबां लाख लाख बेनिफिसारिफोरनो गोदानै, जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दं, नखरसेयावनो सानै मानसिफोरनो अरुणोदय स्किमनि रांखौ होनायनि आपडेट फोसावदों। जोङो बे अरुणोदय गोदाननि स्किमनि आपडेटखौबो जोङो सावरायगोन। नोंथाङा बोरैहाय एप्लाइ बानायनो, बेफोर गासैबो आपडेटखौ जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों फारि फारि आपडेटखौ नायगोन। जुदि नोंथाङा भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदों, जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। दानिया जोङो गिबियावनो अरुणोदय 3.0 नि रां मोनफिन्नाय, बे रां मोनफिन्नायनि जोङो आपडेटखौ सावरायनि, आरो बेनि उनाव 9,000 रांखौ मोनिफोरा मा खालामब्ला रांखौ मोनगोन, जोङो बेखौबो नायगोन। दानिया जोङो सावरायगोन गभर्नमेन्टआ नोंथांनो 9,000 हाबखांनायनि उनाव रां होफिनगोन होननानै बुंदोंमोन। जेरै अरुणोदयनि राङा मासावनो मास 1,250 रां हाबो, बेबायदि नोंथांमोननो रां होफिनगोन होननानै बुंदोंमोन। नोंथांमोना रांखौ मोनदोंमोन नैबे मार्चनि, नोंथांमोना 10आव मोनदोंमोन 9,000 रां। बे 9,000 रां हरनायनि जाहोना जाहैबाय, आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअ'फोरावबो खोथाबाय थादों, बेखौ नोंथांमोननो खेबसेनो मास मोनब्रै, आसाम बिधान सभा इलेक्सननि थाखाय खेबसेनो मास मोनब्रैनि जानुवारि, फेब्रुवारि, मार्च, एप्रिलनि नोंथांमोननो नैबे 9,000 रांखौ गभर्नमेन्टआ नैबे 10 मार्च खालि नोंथांमोननो बेंक एकाउन्टआव सोनानै हरदोंमोन। नाथाय रांखौ होफिनगोन होननानै बुंदोंमोन नोंथांमोननो नैबे मे मान्थआव नोंथाङा जेरैहाय मासावनो मास अरुणोदयनि रांखौ मोनबाय थायोमोन, मे मान्थनिफ्राय मोनफिननो लागामोन। नाथाय कुनु दासिमबो अफिसियेल गभर्नमेन्टनिफ्राय आपडेट सफैयाखै दि नैबे मे मान्थआव अरुणोदय स्किमनि रांखौ नोंथांमोननो हरगोन होननानै मासावनो मास। बेखौ गोबाङानो सोंहरबाय थादों, रांखौ दाबो मानो मोनदिया होननानै। बेखायनो आं नोंथांमोननो बे आपडेटखौ लाबोदों। जुदि बेनि माबाफोर गोदान आपडेट सफैयो, नोंथांमोननो भिडिअ'नि जोहै शेयार बानायगोन। अरुणोदयनि जाय बिथांमोना रां मोनबोगासिनो दंमोन, नोंथांमोना मासावनो मास माब्ला मोनफिनगोन, बेनि दाबो डेटआ क्लियार ओंखारनानै फैयाखै। नाथाय नैबे मे मान्थआवनो नोंथांमोना मोननो लागामोन गभर्नमेन्टआ बुंनाय बायदिब्ला। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया जोङो सावरायनि 9,000 रांखौ मोननो हायै बेनिफिसारिफोरनि आपडेटखौ जोङो सावरायनि। गोबां थालांदों नैबे अरुणोदय 3.0 10आव 9,000 रांखौ सोनायाव गोबां बेनिफिसारि रां मोनखाबोबाय थानाय अरुणोदय स्किमनि बेनिफिसारिफोरनि बेंक एकाउन्टआव नैबे 9,000 राङा फैयाखै। जुदि नोंथाङा सिगाङाव रांखौ मोनखाबोबाय दङमोन 1.0, 2.0 आव एप्लाइ खालामनानै, नैबे 10 मार्चआव जुदि रां सोनायाव नोंथांनियाव राङा हाबाखै, नोंथाङा रांखौ मोनफिननो थाखाय मा खालामनो नांगोन, बेनि आपडेटखौ आं नोंथांमोननो खोथानि। जुदि नोंथाङा बे प्रसेसखौ खालामोब्ला रांखौ नोंथाङा मोनफिननोबो हागौ। गिबियावनो नोंथाङा चेक खालामनांगोन नोंथांनि रां हाबनायनि सिस्टेम, नैबे DBT सिस्टेम, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेम। आं बेखौ नोंथांमोननो सिगांनि भिडिअ'फोरावनो गोबांबार आपडेट लाबोगासिनो दंमोन। आदारजों बेंकजों लिंक थानांगोन, बेयो नोंथांमोननिया मेन्डेटरि। अरुणोदयनि रां मोननो, गभर्नमेन्ट स्किमनि रां मोननो, बायदि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बायदि स्किम
नोंथांमोना जेरै PM किसान, प्रधान मन्त्रि फसल बीमा यजना बायदि स्किमनि रां मोननो थाखाय नैबे डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेमा एक्टिभ थानांगो। बे आदारजों बेंकजों नोंथांनिया लिंक थानांगो आरो नैबे DBT होननाय मोनसे सिस्टेमा बियो एक्टिभ थानांगो। अब्लासो राङा बेंक एकाउन्टआव जेब्ला गभर्नमेन्टआ फैसाखौ बख'नानै हरो डाइरेक्टयै नोंथांनि आधार कार्डनि थ्रुयै नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा क्रेडिट जाफैयो। बेबायदि प्रब्लेमा गोबांनियानो अरुणोदय बेनिफिसारिफोरनिया प्रब्लेम जानायनि जाहोनावबो गोबांनियानो राङा बेंक एकाउन्टआव मोनफैयाखै बा हल जानानै दं, राङा हाबाखै। बे मोनसे प्रब्लेम। जुदि नोंथाङा रांखौ मोनफिननो सानदों, नोंथाङा थाबैनो बेंकफोराव थांनानै नोंथांनि DBTखौ एक्टिभ खालामनानै नायनांगोन, एक्टिभ दंना गैया। आरो लोगोसे नोंथाङा मबाइल फननि जोहैबो चेक खालामनानै नायनो हायो। आङो बेनि भिडिअफोरखौबो नोंथांमोननो खोन्थाबोगासिनो दंमोन। माइ आधार पर्टेलाव थांनानै नोंथाङा नोंथांनि आधार नाम्बारखौ बहायनानै नोंथाङा DBTआ एक्टिभ दंना गैया, माबे बेंकजों लिंक जानानै दं नोंथांनि DBTआ, बेखौ नोंथाङा नायनानै लानो हायो। बे मोनसे प्रब्लेमनि जाहोनावबो गोबांनियानो 9,000 राङा हाबाखै। नोंथाङा DBTखौ एक्टिभ खालामनानै जुदि लायो, नोंथाङा रांखौ मोनफिननोबो हागौ जुदि बे प्रसेसखौ नोंथाङा बानायोब्ला। आरो लोगोसे नोंथाङा DC अफिसावबो भिजिट खालामनानै नायनो हागोन नोंथांनि डिटेल्सआ अके दंना गैया, नोंथांनि नामा DC अफिसे सहैदोंना सहैयाखै। DC अफिसाव सहैसेयावबो जुदि नोंथांनिया रां हाबाखै, नोंथाङा गासैबो प्रब्लेमखौ DC अफिसाव थांनानै नोंथाङा गासैबो प्रब्लेमखौ नायनानै लानो हागोन, राङा मानि थाखाय हाबाखै बे गासैबो प्रब्लेमखौ। बेबायदि नोंथाङा प्रसेसखौ खालामबानो जाबाय। नोंथांनि डिस्ट्रिक्टनि DC अफिसाव नोंथाङा भिजिट खालामनानै नोंथांनि नामा सिखारदोंना सिखाराखै अरुणोदयआव बेखौ नोंथाङा चेक खालामबानो जाबाय। बा नैबे DBT सिस्टेमखौबो नोंथाङा चेक खालामथारबानो जाबाय। बे मोननै प्रसेसखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरबाय। दानिया जोङो सावरायनि अरुणोदय स्किमाव गभर्नमेन्टआ गोदान बेनिफिसारि सोसनबावनायनि आपडेट। बेयो माब्ला जागोन आरो बेयो जायोब्ला नोंथाङा बेयाव बोरैहाय एप्लाइ खालामनो जोङो सावरायनि। गिबियावनो बेनि एप्लिकेसन प्रसेसा जुदि जायोब्ला, बेनि एप्लाइ प्रसेसा जायोबा नोंथांमोना बोरै बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो मा मा डकुमेन्ट नांगोन, डकुमेन्टखौ नैबेयाव नायबानो जाबाय। डकुमेन्टखौ नोंथाङा नायना लाबानो जाबाय। आधार कार्ड, पान कार्ड, डमिसाइल, बेंक एकाउन्ट, गोबां सेम्पोल बेयाव डकुमेन्टखौ होनानै नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हायो। आरो नोंथांनो रेशन कार्डआ गोनांथिथार बे अरुणोदय स्किमाव एप्लाइ खालामनो। दानिया बेनि एप्लिकेसन प्रसेस, नोंथाङा बेखौ बोरै एप्लाइ खालामनो, बेखौ नोंथाङा एप्लाइ खालामनो थाखाय बेयो ब्लकनि आन्दाराव जायो। ब्लकनि आन्दाराव बे अरुणोदय स्किमनि फर्मआ फैयो। नोंथाङा बे फर्मखौ नोंथांनि पन्सायत बा जोंनि BTCआव PCECनि आन्दाराव नोंथांमोना बेनि फर्मखौ मोननाय जायो। फर्मखौ फिलआप खालामनानै बे फर्मआ ब्लकआव मोनहैयो आरो बे ब्लकनिफ्राय नोंथांनि डिस्ट्रिक्टनि DC अफिसाव नोंथांनि बे अरुणोदयनि फर्मआ मोनहैयो। बेनि उनाव गोबां बेयाव नोंथांमोननि डिटेल्सखौ नायनानै जुदि नोंथांनि क्राइटेरिया मिलायो अब्ला नोंथांमोना रांखौ मोननाय जायो। दानिया बेनि एप्लाइआ माब्ला जागोन, दा कुनु आपडेट फैथ'वाखै बेनि एप्लाइआ माब्ला जागोन। मानो होनोब्ला अलरेडि गोजाम बेनिफिसारिफोरानो दासिमबो रांखौ मोनफिनाखै। बेनि जुदि गोदान आपडेट फैयो एप्लाइनि, आं नोंथांमोननो आपडेटखौ लानानै फैगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो